खुलुमनाय जासिबाय दिनैहाय खुंग्रिं नारेंगुरी जुगामि क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंगासिनो दङ आरो फुंबिलिनि हाबाफारि बायदियै बिथांमोनहा जे क्लाबनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिया बिथांमोनहा मावफुंखांबाय लोगोसेनो दा बिथांमोनहा माखासे हाबाफारि बिथांमोनहा लादों जे भलिबल बादायहोनाय जे जोंहा थालिर गाखोनाय आरो मिथिस्लाबै बुंनाय आरो जोंहा दुरुं बोनाय बेबायदि माखासे मोजां इभेन्ट्स हाबाफारि लानानै बिथांमोना सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो सिगांदों दा बाहाय आङो भलिबल गेलेनायखौ आङो बेखौ फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो आसा मिजिं खालामो आरो बिथांमोनहा जेरैबायदि दा खामानि मावगासिनो दङ क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोननो आङो रोजा साबायखर जासिगोन आरो गोबां बिथांमोनहा सोलोंथाइ बिथिङाव समाज बिथिङाव थुनलाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव बायदि बिथिङाव बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो दासिमाव गोबां बेबायदि हाबाफारिखौ जोङो लाबोनायखौ नुदों आङो क्लाबनि दैदेनगिरिफोरनो आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे देग्लाय जोंहा रंजालि बैसागु बे बैसागुखौ बिथांमोनहा 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे खामानिखौ बिथांमोनहा मावफुंनो सिगांथों आरो आं आसा मिजिं खालामगोन बिथांमोनहा बादायलायनाय जे हाबाफारि बिथांमोनहा निसय लादों आं मिजिं खालामगोन मोनफ्रोमबो बादायनायाव जाहाथे आब्रुथिखौ नोजोर लाखिनानै बिथांमोनहा निसय बिथांमोनहा हाबाफारिखौ मोजाङैनो खुंफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो आं बेखौनो खावलायगोन जे जोंहा रंजालि बैसागुआ बर' हारिनि मोनसे धोनि हारिमु आरो जोंहा गेदेरथार मोनसे रंजानाय बे हाबाफारि आरो जोङो बेखौ बयबो जोङो उन्दै गेदेर जों बेखौ जयैनो जों रंजानो हानांगोन आरो बे रंजानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय गोरोबलायनाय मान होलायनाय बे थासारिखौ जोङो निसय सोरजिनांगोन आरो गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामाजों बे रंजाथाइ फोरबोखौ रंजालि बैसागु फालिनायखौ जोङो आब्रुथियै जों लांनो हानांगोन आरो बेखौ जोङो बिश्व दरबाराव जोङो फोसावनो हानांगोन आरो बेबादिनो जोंनि बर'फोरनि जे सिनायथि रैखाथि थामोनथा बेखौ जोङो निसय मुलुग दरबाराव जोङो फोसावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।